बैग्रिजों थांनि बैग्रि दिनै बाथोन साथोन देना लादों नै बाथियाव टें टें बैग्रिया जोबसिगोन नालाय ओंखायनो नै बाथोन देना लादों बानलुखौ जानो थांगासिनो लामायाव Ay, yung gumana mo siya. Hato ko na ito. Saisan naman laban eh. Yeah. Masih deh. Rồi không đâu, không mà khai báo không phải này. Au. Ore ke. Wah.